नाय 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 नुबाय नै मानसिया मा ओंख्रि जानाय मबाइल गोदानानो सिखोफादोंसो बाला केमेरायानो मोजां नुवा अ आलु केरेला बोरै सार खबरा मोजां थिगानो दे जालालै बानायजानो कमप्लेन गैला बेसोरा उफाय गैया बिसोरो जिरायलागासिनोसो अखा हादोंना खामानिबो जायाखै दिनै बाइक गोदाननि पार्टिया माला होगोन मोना अफिसियेल फैदों जोंहा हेल' गुड मर्निं लाइक हरबाय थेंक इउ मा खबरा गै मोजाङानो ब नोंहालाय मोना अफिसियेल लाइक थेंक इउ गोजोननाय थाबाय लाइभ होनायदोंमोन दिनै रोङा ओमफ्राय बारा मिनिनो ओंखारलागासिनो माने गावखौनो बहा दं आगैनो मोना अफिसियेल आङो लखिमपुराव दङ आब' आं लखिमपुराव दंफैयो लखिमपुराव नैफोरबायदि मेचिन सालायोबो आङो मोना अफिसियेल मोजां दे मोजां माने रोङा नालाय एसे थथ' थाथा मोनदों मोना अफिसियेल आब'नि माथो एलबि खौनो मोनफेरा आंलाय आङो अकल बिडिभाइनि एलबिआवल' थाङो मोना अफिसियेल आब' आंनि भिडिअखौलाय नायगोन ना नायाखै नायना हो एसे नायगासिनोथ' आब' आं नायबाय थायोथ' आं नायबाय थायो कमेन्टबो हरो माथो आंलाय आं कमेन्ट हरबाय थायोथ' नायबाय थायो आं कमेन्ट हरबाय थायो आब' सामफ्रामबो हरनाय 8 बाजियाव होयो आङो नायोथ' आब' नै दाबो आङो नोंनो देखायनि र' आं दाबो देखायनि र' आब' नोंनो आं मोनसे साबस्क्राइब खालामना होबावबायसो आब' नोंनो आंनि बेलेग आइडिजों नायलाय साबस्क्राइब थांदोंना थाङाखै
मोनसे कमेन्ट हरना होनि बारु आङो आं कमेन्ट हरदों नाय आब' नोङो नाथाय बे दा साबसक्राइब खालामनाया जा फाल्थुसो दे आब' ओरैनो जायखिजाया साबसक्राइबल' खालामनाय जाबाय आङो आं फुल वास खालामना दोननि मिउट खालामनानै मोनायाव सोलाबो आइदि दंबा हर आगै आइदियाथ' आंना नैबेनो आं ओमफ्राय बेलेगाथ' ओरैनो स'आइदिल' दङ आं चेनेल गैया नैबेयावहाय माने कंग्रेस आब' 2.26K जाबाय माथो पार्टिया माला आइमिन नङा माय नङा जाखो आब' आइदियाव रावबो फैथारा माथो आंनि एलबियाव आंनिखौबो एसे सापर्ट होना हो आब' जागोनब्रा आब' लासैनो खेबसेनो अबावथो गाखोनो सिन्था खालामनाङा ना जों सापर्ट खालामबाय थागोन आंथ' गोबां सापर्ट खालामो बयखौबो आंखौ जेरावबो खालामा माने मिनिथावसो मोजाङानो आब' दंखायो आं सिगां नोंजों मेसेजबो कमेन्टबो हरखालायबायमोन ना जेबो नङा दे आब'नि माबाखौनो बेलेग आइडियाव बेलेगनिखौसो साबसक्राइब खालामफ्लांबाय आङो मयना लिरनायावनो मनिकासो थांफ्लांनानै मनिकानिखौसो साबसक्राइब खालामबाय 1.82 मोजाङानोथ' आब' नोंनाबो 1.82 थांबाय थेंक इउ आब' अल सापर्ट खाना मयना अफिसियेल आं आब'नि मोसानायखौ नायबाय थायोथ' आं नै दासो गोदान आइडिजों साबसक्राइब खालामफिनबाय आब' आं कमेन्ट हरना दोननि र' लाइक होबाय आरो कमेन्टबो हरना दोननि हिटका आब' आं फुल वास खालामना दोननि सोर सोर दङ कमेन्ट हरदो ना माथो रावबो हरथारा
मैया एलबि होदोंमोनथ' आब' आं फात्ताखौनो मोनाखिसै माथो। मानो जारलासो जाखो आब'? जेबो नङाथ' ग्र' जाबानो जाबाय। नोंस्राथ' मालाय बारग'जोब्बाय स्टेप मोनसे मोनसे आंहासो लासिंसिंनो भिडिअ'फोरखौनो बानायनो गोसो जाया। मैना फिसालाबो मानो लाजिनांगौ जाखो आब'? जेबो नङा। लाजिबा खाजि गोमायोनो आब'। नाजागोन आब' नाजागोन। सोलिगासिनो नै आब' नोंना। फल'वार्स खालामना कमेन्ट होबाय आङो। रावबो गैथारा माथो। साथाम मानि दं रावबो कमेन्ट हरथारा। माखौ मिनिखो आब'? आंजों जाय जाय एलबिआव दं जाय जायना चेनेल दं नै 4 मानसि आङो साबसक्राइब बारायना होनो दानो। सोर सोर दङ कमेन्ट हरनायलाय। जाय जाय आंजों दङ साब्रै मोनब्रै आइडिजों आङो साबसक्राइब खालामना होगोन। निस्सय आब' आं खालामगोन दे मैना अफिसियेल आब' सेयार खालामना होगोन दे आं स्टेटास दोनना होगोन आब'। आं वाट्सएप स्टेटास दोनना होगोन। आरो मोनसे नोंनि भिडिअ मोनसे वाच खालामगासिनो आङो नायगासिनो। जाय जाय दं कमेन्ट हरदे आङो साब्रै साबसक्राइब साबा दंफैयोथ' साबा सासे आब'आल' जोंना आब' मैना अफिसियेलाल' जोंना आंजों सापर्टआव दंगासिनो बाखियाथ' ओरैनो नायगासिनोसो सोरबा दंबा कमेन्ट हरना। साबा सानै माइनास जाखाबाय खेबसेनो नै। मोनब्रै आइडिजों साबसक्राइब बारायना होगोन ना आङो। मैना अफिसियेल आब' दे फुल वाच खालामना सापर्ट खालामना हो दे आगै। आब' आइया आं सापर्ट खालामगासिनोथ' आब' नै मोनब्रै आइडिजों आङो नैबे एलबि जोबखांनायनि उनाव आं मोनब्रै आइडिजों नोंनिखौ साबसक्राइब खालामना होबावगोन। सिन्था खालामनाङा आब'। नोंना फंबाया अनसुलाथार। जाय जायनो साबसक्राइब नांगौ जाय जायनो सापर्ट नांगौ कमेन्ट हर। आब' नोंल'सै उफाय गैया जोंफोरना चेनेलानो फिसा नालाय रावबो नायसनथारा। सिन्था खालामनाङा आब' आं नोंखौ मोनब्रै आइडिजों साब खालामना होबावगोन नैबे दसेनि उनाव एलबि जोबबाथाय। थेंक इउ आब' थेंक इउ अनसुला बुंबाय सना दे थेंक इउ आब' गोजोननाय थाबाय। फार्स्ट टाइम जोबोर उसुखुथु मोनदों आरो होफेराखै मालाबाबो।
आरो माबोरै होनो जेब्ला साब डाउन बा आंना साबा डाउनथार ओंखायनो होनो बोरैबा मोनलायलाङो रावबो सापर्टबो होआ नालाय ओंखायनो हारसिंसो नाजानोसै आं आब'। आरो ब्लग बानायनो आंहा माखासे नांगौखिनि बुस्थुफ्राबो गैयामोन नालाय दासो लागासिनो। साननैसो उनाव मोजां मोजां जायगा नुथारगोन आब' आं राइडआव थांनो नागिरदों राइडनि थाखाय बुस्थुखिनि बायगासिनो। मोनायाव फिसालाबो जागोन दे आगै नुजाबाय था सानसे थांखिया नाजाबाय था सानसे थांखिया जाफुंगोन आगै थेंक इउ आब' सापर्ट होनायनि थाखाय। आंहाबो नोंनि बोर साननानै लाबाय बेखौ। दे आगैनो मोनायाव फिसाला आब' सापर्ट होनायनि थाखाय थेंक इउ गोजोननाय थाबाय जोबोर। सिन्था खालामनाङा आब' आं नोंनो मोनब्रै आइडिजों आं साब खालामना होबावगोन। आं मोनब्रै आइडिजों नोंनो साब खालामना होगोन। अके दे मोजां आगैनो थेंक इउ आगै थेंक इउ आब' थेंक इउ। एलबियावनो रावबो गैया नालाय थानोनो बालायलाङोना आंजोंबो। जागोन र' आब' सिन्था खालामनाङा लाइन फाथिलायनांगौ जागोन सानसे। मोनायाव फिसालाबो आं बाइकखौनो सापर्ट खालामनो मोजां मोनो आगै थेंक इउ आब' थेंक इउ सापर्ट खालामनांगौ सापर्ट खालामबा नों मोजां फिथाइ मावबा मोजां फिथाइ मोनफिनगोन ना। मोजां बिफां गायोबा मोजां फिथाइ मोनगोन ना नों आब' निस्सय। आब'निखौ आं लाइक होलागासिनोसै कमेन्ट होलागासिनोसै। पार्टि होनांगोन आब' 2K जाबा खिन्थु। मा मेसेज दानलायखो आब'? अके आगैनो मोनायाव फिसालाबो थेंक इउ आब' थेंक इउ गोजोननाय थाबाय। आङो आब' नोंखौ मोनब्रै आइडिजों साब खालामना होबावगोन। आंबो बयखौबो साब खालामथारोथ' आब' बयखौबो सापर्ट खालामो आं नाथाय आंखौ रावबो खालामा माने। हाल एलबियावनो रावबो फैथारा माथो आब'। आंबो रावनावबो थांथारला र' एबार एफा सापर्ट खालामबाबो रावबो माबाथारा सापर्ट होफिनथारा। आं मोनब्रै आइडिजों आब'खौ दानो साब खालामना होनि दानि आंनि गंसे आइडिजों खालामखांखाबाय आरो खालामना होबावनि नै। सिन्था खालामनाङा आब'नो आं नोंखौ सापर्ट खालामना होथारगोन। आं सापर्ट खालामना होगोन सिन्था खालामनाङा आब'। आरो मोनसे साब जाबाय आब' मोनसे साब जाबाय। मौसुमि बि लाइक डान थेंक इउ मौसुमि बि थेंक इउ। आंखौ आंनि लाइफआव फैनायनि थाखाय मौसुमि बिनोबो आङो मोनसे साब हरखानि। मोनायाव फिसालाबो हेल' आगै मौसुमिनो मौसुमि बि आंखौलायनो आं सापर्ट मोनसे साब मोनसे हरनि मौसुमि मौसुमि मा बि मौसुमि बि नोंना
𝒒𝒏𝒏 माथो गुबुननिसो ओंखारबोबाय 𝒒𝒏𝒏 चेनेल 𝒒𝒏𝒏 र' MAU 𝒒𝒏𝒏 मोनबाय 659 साब ना आं अल सेलेक्ट खालामनानै मोनसे कमेन्ट होआ नि LB आवथ' नङा LB आव कमेन्ट होआ आङो र' नै मोनबाय नै आंनि मामि सनायाव आं कमेन्ट होबाय लाइक डान मैना गुड मर्निं आगै मौसुमि गुड मर्निं मौसुमि मर्निं आब' मैना मैना अफिसियेल आब' मा खबर आगै मौसुमिनो औनो आङो मौसुमिनो माथो मेडिकेलावसो कंग्रेस सोरनिमोन बेलाय नाइस बेबि सुपार आङो साब मोनसे हरबाय मौसुमि बिनोबो आरो नै जोंहा आब' मैना अफिसियेलनोबो आद्रा दंबावो आब' मैना अफिसियेलनो आङो नै डान्सआव हरबावबाय लाइक डान ओमफ्रायो ओरैजाय कमेन्ट मोनसे हरबाय सुपार नायदो मोनसे थांखांबाय आरो मोनसे होबावनि आरो मोनसे थांबावगौ मैना अफिसियेल आब' मोनसे साब खालामग्रोनि आं कमेन्ट फरायनो सम गैथ'आ नोंसोरो नायबाय थाथ' गावबा गाव आं नोंसोरनो सापर्ट होलागासिनोसै माने आङो सिगाङावनो मैना अफिसियेल आब'निखौ मैना अफिसियेल आब' आरो नै मोनसे साब होबावबाय बिथांमोनखौबो नायनानै सोरनावबा चेनेल दंबाय बायोबा साब खालामना साबस्क्राइब खालामबानो जाबाय आं आब'नाव मोनसे कमेन्ट हरग्रोनि ओमफ्रायो मौसुमिनाव हरगोन आङो आब' मैना मा ओंख्रि जाखोनो आङो नै लाइक डान आब' मैना आरो कमेन्ट ओमफ्राय दाना मौसुमिनिखौ खालामना होनि 𝒒𝒏𝒏 सब अल सब्सक्राइब ओमफ्रायो आं गोदान भिडिअ हरनि कमेन्टखौ सानैनोबो फुल वाच खालामनानै कमेन्ट होलायबाय आरो हरबावनोसैसो आं नै मबाइल गंसेजों र' नोंसोरो सानैजों नायलायबायल' थालाय रायलायबाय थालाय हरलागासिनोसै आङो आब' आरो मौसुमिया थांबाय नामा माथो मौसुमिया बोरो जाय थाङो आन्दायगोनबो
मौसुमिनिखौ खालामलायबाय मबाइल गंसेजों ओमफ्राय नै कमेन्ट हरनाया दोनै नङाबाथाय आनजाफिनो माने कमेन्ट हो फल'वार्स खालामनानै जुदि कमेन्ट होआबा आनजालांफिनजोबो नालाय दाना आब' मोना अफिसियेलनिखौ खालामलायनोसै खामानिसो मावनो फैदों नालाय नैबेयाव संफैयो माने मोनथाम आइडिजों हरबावबाय आं आब' ओमफ्राय सासेया पाबजि गेलेगासिनो माने दा दसेनि उनाव बानायना होगोन आङो नैबे गंसे दंबावो बेयाव बे मबाइलजों माबाया मोनाखै माने जोंहा मा होनो मौसुमिया आं बेजों खालामना होबावनि बे आंनिनो मबाइल बै सासेया पाबजि गेलेगासिनो बेखौ दाहाय खालामना होगोन आङो मौसुमि मासे स्ल' नेटानो जोंहा पाहारसो नालाय एकदमबारे अरुणाचलावसो नालाय बारा स्पिड माबा मोना माने नै साबसक्राइब खालामबाय मयना माबा मौसुमि बि नायदोंना नायाखै नै अल साबसक्राइब खालामनानै नै भिडिअ नायबावनोसैसो आङो अखायाथ' मा बुंनो आब' जोंनावबो अखा नै अखानि थाखायनो खामानिबो जायाखै दिनै आरो बाजार खरसाबो खालामनो थांबावनांगौ मौसुमिनि श' जागासिनो मौसुमिनि श' जागासिनो लाइक खालामबाय आरो कमेन्ट हरनोसै आं नोंसोरनो कमेन्ट होजोबदों ना सिगाङाव लाभ लाभ गोजा ओमफ्राय उनावहाय सुपार हिट मजा बेफोरबायदि लिरना हरजोबदों गासिबनिबो आइडिजों मोनब्रै जाबायथ' आरो मोनब्रै माने आंनिजों मोनबायानो जासिगोन नै दा सासेनिखौ होनो मोनबा साबबा दंबायो मौसुमि हायाखै आब' दे सोर दङ कमेन्ट हरलायद' जोंहा मौसुमि बि आरो मयना अफिसियेल आब'जोंल' सापर्ट दंथारो आंखौ रावबो गैया खामानि गैया ओरैनो नायग्राल' गोजा आङो दा नायबावगोन मौसुमिनिखौबो आब' मयना अफिसियेलनिखौबो नै मालाय मौसुमिया बेनो नामा आयै लाइक खालामना होबाय आं कमेन्ट होबावनोसै माबा डिसलाइकसो जाफ्लांदों सोर थांखो माथो सासेल'सै मौसुमि हरगोन देनो मयना अफिसियेल आब'आसो थांबाय नामा प्लिज गाइस कमेन्ट
खालामथ' आरो सोर थांखो देलाय बुंलाय सोर थांखो मैनाफोर दे सापर्ट होलायनांगौ नंगौथ' आरो आब' सापर्ट होलायाबा बोरै जानांगौ जाखो अ थेंक इउ आब' दङ आब' मैना फिसाला दं जोंहा मौसुमियासो गैला जोंना मौसुमिया अबावबा आवफा लाबाय नै आब' नोंनिया जाखांनानै थाफैखायो आंना मैया एल बि आव फैदोंमोन दा आब'आबो नै 11 घन्टा सिगां आं लाइक खालामना होबाय रावबोआनो गैला माथो आब' आं बाबायसो बिदिबा मौसुमियाबो खारबाय मालाय अन दं भाई दं नों नै आब' नोंनिनो सार्च लिस्ट नायगासिनो आङो दा साबसक्राइब खालाम मा होनो भिउ बारायजोबगोन आङो आं स्टेटास होना होगोन दे वाट्सएपआव आब' नोंनिखौ मौसुमिया फैफिनबाय औ नों मैना अफिसियेल आब' साथाम दं कमेन्ट हरा दंथ' आरो रावबो हराबा फिसा फिसा चेनेलखाय नायस'नालै आब' रावबो सिख्लाफोरबासोमोन दानो थाथ'लायनानै नायगौमोन मौसुमि थेंक इउ नो थेंक इउ मैना अफिसियेल नंगौब्रा आब' ओरैबायदि माने सिख्लाफोरबा दा थाथ'लायनानै नायगौमोन आरो मौसुमि बि आं दङ मोजाङानो थानाय मोनबायबो दा फिथाइया साब्रै साबा बारायना होबाय जोंहा आब' मैना अफिसियेलाबो आरो मौसुमि बियाबो मोनदोंना मोनाखै साब हरदोंथ' आङो मोनब्रै मोनबा मैना अफिसियेल आब'नो मा ओंख्रि संखो सोरखौ होनखो आब'आ आंखौसो होनबाय नामा अ मा संखो आंहाथ' फुङाव जाया आङो 12ता 1तासोआवसो जायो बाजाराव थांगोनसो दा आंखौ सोंदोंब्ला आरो मौसुमि बिया बुङो आंबो हरनि दे आं कमेन्टआव एमबि लिरगोन दे जागोन दे आब' जेबो नङा मौसुमि बि आंबो हरनि दे हर गोसो दंब्ला हर गोसो गैयाब्ला जेबो नङा जर जबस्थि नङा मैना अफिसियेलाबो आं नायथ'वाखैनो आगैनो जेबो नङा आब' दा नायबानो जाबाय साबा बारायबाय नोंना साबा बारायबाय आं कमेन्टबो हरजोबदों गासिनिजोंबो आंनावनो आइडिया दङ दंनाया मोनथाम मोनब्रैसो अब्लाबो साब खालामनानैल' मा जानो नायनाय जायाबा आंहा मैना अफिसियेलाबो आंहा आइडि गैया दे आगैनो जेबो नङा आब' जेबो नङा बिदि आइडिजोंल' साब खालामनानै जेबो लाब गैयाना नों भिउ मोनाबा मौसुमि बि अके भिडिअ स्टार्ट खालामनोसैनो दे खालाम दे जेबो नङा आंबो बे एलबि आव मा खालामनो थाबाय थानो रावबोआनो गैयाब्ला आब'जों नोंजोंल'सो सापर्ट खालामगासिनो आइडियालाय दङ नै आंनाव गोबां नाथाय साब खालामनांगौल'बा साब खालामना होगोन खिन्थु भिउ मोननाय नङा मानो होनबा बेफोर आइडिखौ आं ओरैनो साबनि थाखायल' बारायना दोनदों जुदि नांगौबा बुं आं खालामना होगोन आरो ओरैजायबो गंब्रै मबाइल दङ गंब्रै मबाइलजोंबो आं खालामना होगोन थेंक इउ मौसुमि बरगयारि फैबावदों जोंहा थेंक इउ लाइक दान नुजाफैनो हानायनि थाखाय थेंक इउ
जायनो नुजाफैगोन आङो बेनोनो साब होखागोन लोगो लोगो मबाइल गंसे लाखादों नै दाना मौसुमि बरगयारिनोबो आं लोगो लोगो साब होखागोन मौसुमि बरगयारि बै मौसुमि बरगयारिया मौसुमि बियानो नामा बुरबुलि नार्जारि फैदों जोंहा थेंक इउ हेल' लाइक दाननो थेंक इउ नुजाफैनो हानायनि थाखाय आङो मौसुमिनो साब हरग्रोनि र' ब्लु होदेनो नंगौ नामा र' आङो मौसुमि बरगयारि मौसुमि बरगयारि माथो नुजाफैयाखिसै आंनाव बुरबुलि हेल' लाइक दाननो थेंक इउ बुरबुलि थेंक इउ मोनावसो लाइभ फैदों होनबा माथो मोनावसोलाबो लाइभ फैदोंबा बे लाइभआ माबानि मैयानिनो मोनावसो आं नोंसोरनो मोनसे साब बारायना होनि नोंसोर गावबा गाव रायलायथ'लाय दसे जुदि साब नांगौबा
थांनाय बोसोरानो देनानै न'खौ खेबाय गिदिर 그래도 시간이 그랬구나. 늦어지다가 뻗어도 이렇게가 나요. 메뉴이 가져가요. 이렇게 하면 माथो सानैल'सो एलबियावनो ओइ बिदिबा हरगारगारनाय नङालां मौसुमि बरगयारिनाथ' माबोरै माथो मोनाखिसैनो आङो आं दा नागिरनोसै बुरबुलि दे आं कमेन्ट फरायनोसै एबार जोंहा मा बिरबल बरगयारि फैदों साबधान लाइक दान एमबि सो आं थेंक इउ मयना अफिसियेल अन दंनो आब' थेंक इउ बुरबुलि नार्जारि 1 मिनिट भिउ बुरबुलि नार्जारि माथो भिडिअ'आनो गैया नोंना मोनसेल' मयनानो मयना अफिसियेल आब'ना दंथ' भिडिअ दंथ' मौसुमि बि अन दंनो मयना अफिसियेल आब' बे मेन आइडि नङा मेन आइडिखौ मेनसन खालामना हो आब' मेन आइडिखौ मेनसन खालामना हो बिरबल बरगयारिनोबो आङो ब्लु होना होनि सापर्ट खालामलाय गावबागाव गासिबो सापर्ट खालामलाय सयजन मानि दङ गासिबो देलाय कमेन्ट होजोबलाय बिरबल बरगयारि साब खालाम लाइक होबायनो खालामना होगोन थेंक इउ खालामनाङा बिरबल बरगयारि बुरबुलि बिरबल सापर्ट दे सापर्ट होलाय गावबागाव सापर्ट होलाय बुरबुलिजोंथ' आङो गोबां सम थायो गोबां सम थाथारो आङो बुरबुलिजों थायो फिरुजोंबो थायो आङो ओमफ्राय बिदि भाइजोंबो थायो नाथाय बिसोर गैया बिसोरखौ दाहाय थांगोन र' आङो रायनो देलाय गासिबो सापर्ट खालामलायलाय गोबां अखा नै कामेस्वर बसुमतारी फैदों जोंहा आङो कामेस्वर बसुमतारी थेंक इउ लाइक दान कामेस्वर बसुमतारियाबो नै जोंहा मा होनो आब' मयना अफिसियेला मेन आइडिजों फैदों ना मा होनखो मयना अफिसियेल बेसो मेन आइडियानो नै मयना अफिसियेल आब'आ जोंहा मेन आइडिजों फैदों आं बेखौबो माबा खालामना होनि ब्लु होना होबाय आं मयना अफिसियेल आब'खौ थांनानै सापर्ट खालामलायलाय आं दंना दे दंथ' आरो बुरबुलि दे बिदिनो थानांगौ आंबो थांनाय नङा नङाब्ला आं नै मा डायरियावसो लिरना लाखानोसै जाय आंजों दं बेजोंल' थांसिगोन आं बे बाराव जोंबाथाय आनसो खालामजोबगोन माथो मयना अफिसियेल आब' जोंहा मयना अफिसियेल आब'आ
मेन आइडिजों दानि बुरबुलिनो खिन्थाहरदों मयना अफिसियेल बेसो मेन आइडियानो बुरबुलि ओमफ्राय जोंहा मयना अफिसियेलाबो मोनदों हेल' आगै बे मेन आइडि आगै अनसुलानो आङो सापर्ट खालामगोन आब' आं सापर्ट खालामगोन आं दा नागिरफिनगोन ओमफ्राय बुरबुलि नार्जारिया मा होनदों खालामखानायसो मयनानो दे खालामखानायबा मोजाङानो मयना अफिसियेल अके बुरबुलिनो बुरबुलि जोंहा अन बुरबुलि मयना नायथ' आं नोंनि भिडिअखौ मयना आब'नो दे दाहाय खालामलायबानो जाबाय बुलि बिरबल आंनि हासबेन्डसोनो ओइ नंगौना नङासै खोथाफ्रालाय बुरबुलि बिरबला जोंहा मौसुमि बिनि हासबेन्डसोनो मयना अफिसियेल आब'आ जोंहा मा होनदों दे आंनावबो दा LB आव फै दे आगैनो आब' आंखौ बुंलायनाङा आं थांगोन ना आं थांगोन खिन्थु आंना टाइमा बेनो आरो आङो 8टानिफ्रायसो हायो मानो होनबा जोंहा खामानि मावनानै मेंनानै दुगैनाय लोबनायावनो गोबाव जायो बुरबुलि नार्जारिया मा होनदों सापर्ट हरद' होनो सापर्ट होलायदोथ' आरो मयना अफिसियेलाबो अके दे बुरबुलिनो बुरबुलि मौसुमि सापर्ट खालामनो थिनदो दे नोंनि बोरायखौ मौसुमि जोंहा बुरबुलि नार्जारिनोबो सापर्ट नांगौनो नोंनि हासबेन्डनिफ्राय सापर्ट खालामनो होलाय अननानै दे आंनो बुंना होनि जोंहा मा नामलाय बिरबल बिथाङा सापर्ट खालामना होदो बुरबुलि नार्जारिखौ मौसुमि बिया मा होनखो मौसुमि बिनिसो हासबेन्डमोन नामा बिरबला जोंहा मौसुमि बिया मा होनखो मोनब्रै हरग्रोबाय दे आं खामानि मावदों दे खामानि मावदोंबा जेबो नङा आंनोबो हरबानो जाबाय मौसुमि बि आंनो हरा नामा मयना अफिसियेल आंबो 8 बाजियावनो होखायोनो 8 बाजियावनो दे जागोन दे आब' आङो सापर्ट खालामगोन आङो नोंनि LB आव थाथारगोन मौसुमि बि बुलि आं हरगोन दे नोंबो हर नोंबोथ' आरो हरगोन हरलायजोब गासिबो बुरबुलि नार्जारिया मा होनखो फिमथ' नोंलाय माथो हरासैनो आङो हरगासिनोथ' आङो नै गंब्रै मबाइलजों हरगासिनो आं दा बिथांमोना गासिबो माने पाबजि फाग्ला गोजा पाबजियावसो नांथाबगासिनोसै दा दसेनि उनाव खालामजोबनो हागोन आरो आंनावनो मोनसे मबाइल दंखाबावो नै आङो खालामना होनि र' मोनसे खालामना होखानि दानो मयना अफिसियेल अन दंनो मौसुमि आंनावबा फैलायाना नों मट'नो आयै थांगोनथ' आङो थांगोनथ' नोंसोरनिफ्राय आङो सापर्ट मोनबाय थाबा मानो थाङा आङो गोबांनियाव थांनानै सापर्ट मोनैनि थाखाय बाबाय दाना बाद होबाय बे बाराव जायना आंजों लाइनाव दङ बेजोंल' थांसिगोन आङो जोंना बुरबुलिनिखौ नै होनिसैयानो आंनो नै टाइप खालामनि बुरबुलिनिखौ टाइप खालामनि र' बुरबुलिना जोंना बुरबुलि नार्जारि बुरबुलि नार्जारि नै होबाय बे बाराव सार्ज जाबाय बेनोना नै साबधान खालामबाय 1.6K बावसो नै मालाय आंहाथ' गैया लाथिख'सो मेन आइडिया बेनोना बुरबुलि दे हरना होदो अननानै मौसुमि बाहागि आंना आइडि गैयाना ओमफ्रायनो जेबो नङा ओमफ्राय नैबे बुरबुलि जोंहा अननो बुरबुलिना बेनो नामा मेन आइडिया बेनोबा आं कमेन्ट हरनोसै फुल नाय गासैखौबो भिडिअआ दे जागोन दे फुल नायगोन एकदमबारे साब्रैखौबो फुल नायहोगोन आं दा आं आरो मेन आइडिजोंसो सापर्ट खालामबाय दे आगैनो दे जेबो नङा खालामलायजायो आब' जेबो नङा खिन्थु बेनो आरो कमेन्टआव मेसेजल' गेलेनाङा बेनोमोनथ' आरो बेनोमोनबा आङो नै भिडिअ नायनानै बुरबुलिनियाव थांनानै भिडिअ नायनानै फुल वास खालामनानै SMS होनि नै
स्कुटि सालायना गोलैदोंनो मा जाखोसै बेलाय बुरबुलि सोर जाखो बेलाय स्कुटि सालायना गोलैनायालाय मा होनो आरोना दे आं बेखौनो कमेन्ट हरना होनि जाद जाद थैलै नोंबो बुरबुलि स्कुटि सालायना गोलैदों जोंहा मैना फिसालाबो अन दंनो नै र' आब' आङो माबानो जोंहा मा होनो बुरबुलिनो स्कुटि सालायना गोलैनायखौ कमेन्ट हरग्रोनि बुरबुलि अन देन्जार मोसागासिनो बुरबुलि आंबो बिदिसो खालामलाबायनांसिगोन भाइरेल जालाबायसिगोन खोमा र' कमेन्ट हरग्रोनि आङो दोलाबाय नामा गोलैनासो होननानै कमेन्ट हरखाबावो आङो बुरबुलिनो फल'वार्स खालामनि मोनसे होमबासो आनजानाय नङा नालाय नङाबा आनजाफिनबा आंखौ बुरबुलिया सानलायगोन ओरैनो थगायफ्लादोंसो होननानै मा होनखो बुरबुलि गाजाखाथ' आरो ओमफ्रायो मैना अफिसियेलाबो हेल' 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 गैला रावबो थैजोब्बाय सोलिगासिनो होद तेरिका बुरबुलि मिनिथाव कन्टेन्ट लिरखायोलै नोङो थाम्बनेलाव दे आं कमेन्ट होना होनोसै फरायथ'ला तेरिका जाबायलै तेरिका नाथाय आंनो फिसा हौवासो नांगोरगौ नायनोसै इसोरा सोरखौ हरग्रोयो जोंनि खाफालाव गोद बिमा बेफोरखौ बादोंदो फैदो आंनि बिखायाव दुमब्रु दुमबोला मोनसा बावनो लाबाय था दे लाबाय था आराम मोनजादों बस खालामबाय थाखो on मैना अफिसियेल on दंनो मैना अफिसियेल हेल' नो राधे राधे मैना अफिसियेल राधे जय सियाराम बुरबुलि on बुरबुलि भुमिका नायानो गावदां ब्रह्म फैदों जोंहा मोनबा हरबायनो गावदां ब्रह्मआ गावदां ब्रह्मखौ ब्लु होनानै आङो नायलाय सापर्ट खालामलायलाय एकदमबारे आङो नै माबा बुरबुलिनि एकदमबारे सर्ट नायनानै मिनिनानै उदै सालाजोब्बाय मिनिलागासिनोसै मैना फिसालाबो अन दंनो गावदां ब्रह्म दे कमेन्ट खालामदों मा ओंख्रि जानाय मोनबा हरबायनो गावदां मोनबा हरबाय सोरनो हरखोबा आंनो हरा नामा गावदां ब्रह्म आंनो हरा नामा आङो बुरबुलिनिखौ वाच खालामगासिनोसै एकदमबारे कमेडि गोजा बिथांना मैना अफिसियेल गावदाङा मा जाखो गावदाङा अफास लाबाय नामा मैना अफिसियेल आब'आ दं मैना अफिसियेल आब'आ सुरुनिफ्रायनो दं बेनि थाखायनो थेंक इउ मालाय गासिबो ओरैनो दान्दिसेल' नुजाफैयो जेबो नङा बारु सबका दिन आएगा बेखौनो नोंखौ गुबुन साननानै जोङो गुसिबनो देलाहोजोबनो बेरेजोबफबनाय बायदि नुनोसो सानजोब्बायमोन नोंखौ जोङो लांफेन रावबो गैला माथो बुरबुलि आं दं र'नो माथो दंनाया मेसेजबो हरा जोंहा गावदाङाबो गैला ओरैनो कमेन्ट मोनसेल' होफैनानै गैला आवफा लाबाय आइडिफोर दंबा हरबावदो आगैनो
आइडियाथ' दङ आब' नाथाय आइडिजों आं साब खालामगोन नोङो जुदि बेजोंनो गोजोननाय दंबा जेबो नङा आं हरगोन खिन्थु बेनो खोथाया भिउ मोननाय नङा मानो होनबा गासिबो आइडियाव आं भिउ खालामनो हायाना भिउ होनो हाया मोनसेल' आइडिजों बांसिन माबायो नालाय आङो जुदि आइडिजोंल' सापर्ट नांगौ साब नांगौबा आं हरगोन गावदां ओंखाम संदोंनो गावदाङा ओंखाम संदोंनो जेबो नङा दे आंनोबो अननानै साब हरदो मैना अफिसियेल दं आगैनो दं दे आं हरगोन दे आब' आं हरगोन बुरबुलि ओंखाम जादों आङो मा ओंख्रि जाखो बुरबुलि जोंहा बुरबुलि नार्जारिया ओंखाम जादोंनो मा ओंख्रि जाखोबा गावदां ब्रह्मआ होद दं मा खारबाय होनबाय थायो नोङो गोमाबाय थायोबा सोरबा गोमादोंमोनबा दहाय बेनिखायनो मैना अफिसियेल आब'आ जोंहा मा होनगोन दे अब्लाबो हरदो जिखियानो जाया दे आब' आं हरगोन दे दाहाय हरना होगोन आङो आंना मोनबा आइडिजोंथ' मोनबा आइडिजों हरबावगोन आं खिन्थु भिउ मोननाय नङा बबेनो साबल' जानानै मा जानो मोनसे कमेन्ट होना दोनगोन दे आङो टमेट' अमासोनो थोद बिदि बुंनाङालै बुरबुलि लुबैयो जोंहा हाग्रा बारि गेजेराव थानानै जेबो गैया नै दिनैसो अमा बेदरनि मोखां नुलायसिगोन देवबार बाजाराव बेबो भगबाना मा खालामबावोसो नै अखा हालागासिनो मैना अफिसियेल आब' मोनदों भिडिअखौल' फुल वाच खालामबानो जाबाय आगै खालामना होगोन मोनसे मोननैखौ आं खालामना होगोन मोनबा आइडिजोंबो कमेन्ट होना होगोन कमेन्ट होआबाथ' आनजाफिनो लाब गैया जोंहा सोर दङ मैना अफिसियेल आब' दं ओमफ्रायो बुरबुलि दङ जोंहा गावदां दङ गैला ओमफ्राय रावबो लाथिख' गोजासै र' बदला लाफिनजोबथारगोन आं मानसिफोरखौ अनदंनो आब' अनदं जोंहा मैना अफिसियेल आब'आ अनदङ नोंखौ जेबो बुङाखै आं आब' नोंखौथ' आं दहायनिफ्रायनो नुखागासिनो मैना अफिसियेल आब'आ आं अनदंनो आंनोबो साप हरलायदो सोरबा आंखौबो अनदोब्रा एसे नोंसोर साथाम ल'थारसै आं डायरियाव लिरना लाथारनोसै र' नोंसिनि एलबियावल' नुजागोन रावनियावबो नुजाथारला होननानै जोंहा मा होनदों मैना अफिसियेल आब'आ राधे आब' राधे आं डायरियावसो लिरना लानोसै आब' जेबो नङा बुरबुलि आइडि गैयानो आइडि गैया जेबो नङा मैना अफिसियेल मा ओंख्रि संखो आगैनो सोरखौ आंखौ होनदों नामा आब' आंहा बाजारावसो थांनांगौ आब' जेबोआनो जायाखै अखा हागाबासो थांसै नै दाथ' अबाव थांनो हाबावनो मैना अफिसियेल आब'आल' हरलागासिनो अके दे जागोन सापर्ट होदो आंखौबो गैथारा आंहा दाबो ग्र' जाथाराखै भिडिअफोरखौनो बानायनो गोसो जालायलांला बुरबुलि नार्जारिया जोंहा मा होनदों आं मानसि बुरजायाव थानो बायो बिदि एसेयावसो मोजां मोनो थेंक इउ रुलि जोंहा आंबो नोंनियाव थाबाय थागोन दे मैना अफिसियेलाव अखा हागासिनो जोंनावबो आगैनो अखायाथ' मा बुंनो आब' जोंनावबो नै आङो लखिमपुराव दंफैयो दा लखिमपुराव अखाया बुंनांला आरो मैयानिफ्रायनो अखा हागासिनो मैना अफिसियेल आब'आ मोनखौ बुरबुलि आगै मा ओंख्रि संखोनो बुरबुलि आगै मा ओंख्रि संखोनो खिन्थाद' दे कमेन्ट हरद' सोर दङ
संथ'वाखै आब' मैना दासो फुंनि जादों आं ओंख्रि संथ'वाखैबालाय माजोंथो जाखो बुरबुलि ওই গিরাবো নালাগে তারও গিরালে তার সিঙে যাবো কিন্তু লোদা ডাউন করবো নালাগে गावदां आं दंमोन थांथ'वाखै दे सि सुनांनो सि अखा हायाखै नामा गावदां मोननिथिं सि सुलायनाय जोंनिथिं अखा नै गावदां आंनाव हरग्रोबाय उनाव हरसै दे मथ' दे जागोन ना गावदां ब्रह्म दे जागोन दे गावदां क'क्राझाराव हायाखै क'क्राझारनिसो नामा गावदाङा आं क'क्राझाराव थांखांबायथ' गौरां पार्कआव बनायानिले दे जागोन दे आं लाखिबाय ब्लु लाखिबाय नै आब' मैनानिखौ आङो मैना अफिसियेलनिखौ स्टेटास होना होनोसै वाट्सएपआव आं स्टेटास होना होबाय नै स्टेटासआवबोथ' दा लिरनांगोन नै आब' नाय आब' मैनाया नायदोंना नायाखै नायदो आब' आं स्टेटास होना होबाय मैना आब' र'नो दे जागोन दे मैना आब'खौ र' होनहरबाय हनै ओमफ्राय बुरबुलि अन मैना आब' अके जागोन थेंक इउ स' माच गावदां ब्लु हरफिनलाय दसेनो ब्लु नांफिनगौ होमबा दे आङो होना नै ब्लु होफिनबाय दे आं गावदां मैना अफिसियेल नायदों दे आगैनो मैना अफिसियेल गावदां मैना आब' र'नो मैना अफिसियेल अके सनामुसिनो आङो दाना आरो सोरनिखौ बुरबुलिनिखौबो स्टेटास होना होनि वाट्सएपआव माखौ होनांगौ जाखो बुरबुलि बबे मोनसेखौ एकदमबारे नैबेखौसो होनांगोन পইচাটো দে বজাৰ যাম পইচাটো দে কোনে support guys support guys
नायदो बुरबुलिनिखौबो आङो स्टेटास होना होबाय बुरबुलि नुदोंना नुवाखै नोंनिखौबो आं स्टेटास होना होबाय वाट्सएपआव जोंहा गावदांनिखौसो नुवाखै आं गावदांनिखौ र' गावदांनिखौ नायनि गावदां गावदांनिखौबो र'लाय गावदांनिखौबो मोनाव अफिसियेल बयजोंबो सापर्ट होलाय नांगौ आगै मोसानो बयजोंबो सापर्ट होलायनांगौ दा आरो बुरबुलि मा होनखो गावदां दे अन्द' बुरबुलिखौ गावदां बुरबुलि भुमिकानिखौबो हो भुमिका गैयानोबा आंजों भुमिका गैयानोबा आंजों आं बोरै भुमिकानिखौ गावदां ब्रह्म गावदां ब्रह्मनिखौ नायनो जोंहा नै आयौ गावदां आङो साब खालामना गावदाङा मेन आइडि नङा मा बिलाय गावदांनि मेन आइडि गावदां ब्रह्म आं माथो बेलेगसो मोनबाय गावदांनालाय बोरो गावदांनिखौ नागिरगासिनो दं आङो बुरो माथो नेटवर्कआनो जाला नै गावदाङा बुरो गावदाङा बेनो नामा गावदां बे नामा बेनोबा देलाय मेसेज हरलाय कमेन्टआव खिन्था हरलाय बेनोमा आं मोनाखिसैनो माथो गावदांनिखौ गावदाङा गैला नामा गावदांनिखौ मोनाखिसै आङो गोदान नागिरफिननो दं आङो गावदाङा गैला मानसिया गावदांनिखौ मोनाखिसै आङो गावदाङा खिन्थायाखिसैबो बबे मोनसेयामोन गावदाङा मौसुमिसो गावदाङा मौसुमिसो नामा होमबाथ' बे मेन आइडि नङा कमेन्टखौ नायाखैनो दे ओमफ्रायो गावदां ब्रह्मआ मोना आब' कमेन्ट चेक हरफिननो गाननायाव नायदोनो ओमफ्रायो मोनाव जेकेल अके आगै मौसुमि गैला माथो रावबो गैला बुरबुलियाव थांफिनबायसो नामा गावदां मा सोर हमनोनो हाला खेलायानो थांफिन रावबोआनो गैला माथो दोननोसै नामा बालायलांबायसो आङो बुरबुलि नार्जारि दंनो बिसोर साथामाल' सापर्ट होलागासिनोसै बोथोरा गावदां दे बाय थाथ' होनबा आं बिजि जाबाय गावदां आंनोबो सापर्ट हर दे जागोन दे आं ब्लु लाखिफिननोसै नों थांसैबालाय गावदाङा आंनोबो सापर्ट होदो
ब्लु लाखिफिनबाय दे गावदां ब्लु लाखिफिनबाय मोना अफिसियेल आब' अके दे आगै आइडिखौ दा हरदो आगै दे सना जागोन दे आब' जागोन आङो दा हरना दोनगोन गावदां होखाबाय नोंनो मथ' दे जागोन दे थेंक इउ सापर्ट होनायनि थाखाय बुरबुलि जोंहा अबाव थांखो दोननोसै रावबो गैथारला माथो लास्टिं सिमसो जाबाय ट्रेनालियाव भिक मांगिबासो बांसिन मोनलायलांगौमोन खोमा रावबो गैया दे आं दा नायै नायै सापर्ट खालामना होजोबगोन गासिनोबो मोनबाय आइडिजों सिन्था खालामनाङा दे आगै अखाबो हादों दे आब' दे जागोन दे आङो ब्लु लाखिफिननि र' आब' मैना अफिसियेल आब'आ जोंहा दे आगै अखाबो हादोंनो दे माथो खालामनो अखा हानायखौथ' मा खालामनो हानो दा बुरबुलि अन मा खालामनो थांसै दोनथ'नोसै आं ब्लु लाफिननोसै बुरबुलि गासिबो बाय बाय हरदो दे खोनालानो एकदमबारे बुंनांला आंबो मा बुंबावनो दैबाना जाला जोब्बाय नै बुरबुलि दे बाय दोनथ'दो होमबा ना आब' मोना दोनथ'दो बाय बाय दे बुरबुलि बाय बाय आगै अनसुला दे थेंक इउ सानैखौबो थेंक इउ दे